Welcome to my bodoland tech channel लोगोफोर नोंथांमोना दिनै माइक्रोफन आनबक्स खालामनानै देखायगोन बेखौ आं फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदोंमोन नोंथांमोना रिभिउ खालामनानै बेखौ देखायगोन आं बे क्वालिटिया मोजां आरो बेनिखायनो नोंथांमोना आं देखायनो सानदों नोंथाङा सासे इउटिउबार बा बे माइक्रोफनखौ गोनांथि मानोना बे माइक्रोफन गैयाब्ला अडिअ रेकर्ड भिडिअ रेकर्ड खालामनायाव साउन्ड क्वालिटिया मोजां जाया बेनिखायनो बे माइक्रोफनखौ इउज खालामनांगौ आरो बेबायदि माइक्रोफन बहुत दङ नाथाय अबेबा मबाइलाव सापर्ट जाया आरो बे जेकआ मिलाया नालाय सापर्ट जाया नाथाय बे माइक्रोफना गासिबावबो सापर्ट जाजोबो आरो बेनि जेकआ 3.5 mm नालाय बे गासिबावबो सापर्ट जाजोबो नोंथांमोना बेनि रिभिउखौ नायदो नोंथांमोना दानिया नायदो माइक्रोफनखौ बियो मेटेलनि बानायनाय आरो नैबेखौ खुलिनोबो हायो नोंथांमोना बियो फिल्टार खालामग्रा बेनो बेखौ खुलिनो हायो आरो नोंथांमोना खुलिनानै नोंथांमोननो नै देखायगोन आं नायदो बिनि क्वालिटिया जोबोद मोजां आरो बेबायदि माइक्रोफनखौ मोनगोन आरो नोंथांमोना बहुत मोनो आरो नाथाय अबेबा मोजां नङा ओरैनो बेकारसो आरो नाथाय बेनि क्वालिटिया मोजां आरो नोंथांमोननो बेखायनो रिभिउ खालामनानै देखायनाय जादों आं बेखौ बियो मेटेलनि गोजा बियो बेथ' सहसै बायनायबो नङा गाज्रिबो जानाय नङा आरो गोलावा 1 मिटार जागोन बेनि गोलावा नोंथांमोना मोजाङै नायनानै ला बेखौ ओमफ्राय बैयो 3.5 mm नैबे गोसोमसिना बे थाब्लासो गासिबो मबाइलाव सापर्ट जायो आरो अबेबा मोननैल' थायो बिदि मोननैया सापर्ट जाया नोंथांमोना बेखौ नायनानै लादों नै गोसोम मोनथाम बैयो ओमफ्राय बे क्लिपखौ गस्लायाव थेबनो हायो आरो बे माइक्रोफननि प्राइसआ 249 लादों नोंथाङाबो नांगौबा बायनो हागोन फ्लिपकार्टनिफ्राय आं बे माइक्रोफननि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम भिडिअ नायनो थाखाय थेंक इउ